एटाक खालामनायखौ जोङो नोंसोरखौ एटेम्प्ट टु मार्डार होननानै जोङो केस होगोन। देबोरगाव ब्लक BPF नि आइजो आफाद सोर नोंथांमोना सोर हु आर इउ ABSU खौ बेफोरबायदि आसि थुयै थुयै सोंखारिबाय थानो सोर नोंथांमोना ABSU खौ बेफोरबायदि आसि थुयै थुयै गाज्रि सोंखारिनायनि सिगां गोहो दंब्ला ABSU आ जे बे खामानियाव रिलेटेड दं बे खामानिखौ जे ABSU आ थिनदों बेनि माबा मोनसे एभिडेन्स दंब्ला इमिडिएटलि दानो दिनैनो नोंथांमोना देखायनांगौ आरो जुदि नोंथांमोनाव एभिडेन्सआनो दंब्ला दिनैसिम दासिम मानो पुलिस थानायाव FIR होनो हायाखै आरो बे खोथाया सैथोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' साराबो जेल जानो थाखाय राजि नोंथांमोना दिनैहाय दानो इमिडिएटलि एभिडेन्स देखायनांगौ दिनैहाय बिथांमोना सोरखौ मोनगोन सोरखौ मोना माखौ मोना गावसोरा सिमानखौथ' जानो हाखाला जिहेतु जे BPF आ दायखौ मावनानै सेक्रेटारि अफिसा बुफाय जादों होननानै बेनिखायनो बिथांमोना राजनीतिनि कालार फोनै दिनैहाय ABSU आरो BPF नो गोसोम दागोखौ होनो नागिरदों दायखौ बिथांमोननियाव लेथायनो नागिरदों नोंथांमोना हाजारखि बुख्रुब सुख्रुब जौख्रुब देख्रुब सावख्रुब अब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आसुगुर बिजौसिबो जेबो सोमावनो हानाय नङा आरो जुदि नोंथांमोना बांद्राय बेफोरबायदि खोथा बुंबाय थायोब्ला हजम खालामनो हायाब्ला गोबारनोबो गोनां जागोन गोसोआव ला मैयाबो आं मोनसे भिडिअआव बे मोनसे खोथाखौ बुंदों आरो बे भिडिअआवबो बे एखे खोथाखौनो बुंगोन जे BTC सेक्रेटारि अफिसखौ बुफायनायनि सिगांनो आसाम सरकार आरो भारत सरकारा 6टा जनजातिनो ST होनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थादोंमोन दावराव दावसि खालामबाय थादोंमोन अब्ला नोंथांमोना बबे गरं सिङाव हाबसोना दंमोन 6टा जनजाति आरो आसाम सरकार आरो भारत सरकारनि हेंथायै मानो फंसेबो खोथा बुंफैयाखैमोन मानो दिनैहाय जेरै स्टेटमेन्ट होफैदों बेफोरबायदि मानो होफैनो हायाखैमोन नोंथांमोननियाव फिसा फिसौ गैया नामा नोंथांमोननाव इयुन जेनेरेशन गैया नामा फिउचार साननाय गैया नामा नोंथांमोननियाव दिनैहाय बर'आ दाय मावनायखाय बर'जों बर' लेथायगासिनो दं सैमा अमाफोरबायदि अरलायगासिनो दं लाजिनो सोलोंदो एसे दिनैहाय नंथारै खोथाफोरखौ राजनीतिकनि कालार फोनै नोंथांमोना बानसबाय दं BTC सेक्रेटारि अफिस बुफायनाय जाथाया जायामोनबो जानो हानायमोन आरो बे थांखियानो नंखायामोन अनलि फर 6टा जनजातिनो ST होनो नागिरनायनि हेंथायै प्रटेक्शनमोन बड'लेण्ड इउनिभार्सिटि टु BTC सेक्रेटारि अफिससिम हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन जिहेतु बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय हानजा सुरै BTC सेक्रेटारि अफिसनि गेट मोनफैनाय लोगो लोगोनो बिथांमोनखौ नुनाय लोगो लोगोनो पुलिसफोरा BTC सेक्रेटारि गेटखौ फांथेदोंमोन बे गेट फांथेनाया ट्राइबेल स्टुडेन्टफोरखौ गिदिर मोनसे इनसाल्ट खालामनाय जादों आरो बे पारमिशनखौ सोरनिफ्राय मोननाय आरो बिथांमोना अडिगारखौ बहानिफ्राय मोननाय बेफोरबायदि गेट फांथेनाय दिनैहाय जातिनि हारिनि जोलैनि थामोनथानि थाखाय मोजाङै प्रतिबाद खालामनो थांनायाव गावनि बिखायावनो बेफोरबायदि इनसाल्ट खालामजायोब्ला निश्चय नैयाव नांखागोन आरो बिथांमोननियाव लाजिनाय मोनदों आरो नैबेयाव नांदों बेनिखायनो रागा जोंनानै बे खामानिखौ मावदों दिनैहाय देबोरगाव ब्लकनि BPFनि आइजो आफादफ्रा ABSUनि सायाव एटेम्प्ट टु मार्डार केस होनो थाखाय खोथा बेरखांनायखौ नुनो मोनदों 100% चेलेन्ज खालामो आं जुदि बे खामानियाव ABSUआ रिलेटेड दंब्ला नोंथांमोना दिनैनो दानो बे एटेम्प्ट टु मार्डार केसनि फाइलखौ रेजिस्टार खालामनानै देखाय खोथाखौल' बुंबाल' जाया खोथा बुंदोंबा मावनाबो देखायनो हानांगोन रायजो राजाफोरनि सिगाङाव ओरैनो गुबुनखौ गोसोम दागो फोननानै लेथायबाय थानानै खोथाखौ धुल दामना होबाय थाब्ला जाया मावनाबो देखायना होनो हानांगोन रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावखौ गिबियावनो आङो खुलुमहरग्रोबाय दिनैहाय जोंनि बे दाखालि जालांनानै थांनाय 29 थारिखनि जाथायनि सायाव जोङो कन्डेम खालामदों जोङो मोजां मोनाखै बिमा हिसाबैबो जोङो मोजां मोनाखै आरो जोङो जायफोरनाखि आङो गोख्रोङै बुंनो गोसो जादों आङो बाथ्राफोरखौ आङो फिदिंनानै बुङा आङो डाइरेक्टलि होनो जोंहा STनि प्रटेस्ट खालामनायनि सायाव जोंहा जेबो हेंथा गैया जोंबो वेलकाम खालामो
जोंहाबो फिउचार दं फिउचारखौ जोंबो सानहरो आरो जोङो जेब्लायबो सापर्ट दङ नाथाय बेजों लोब्बा लानानै माखासे मानसिफ्रा पलिटिक्स खालामनायनि सायाव जोङो कन्डेम खालामो आरो जोङो मोजां मोनाखै दिनैहाय आङो थोंजोङै बुंनो लुबैयो दिपेन बर' बिथांनि लिडारशिपआव दिनैहाय बे रेलिखौ लानायावहाय दिनैहाय बेसेबांबा गाज्रि लासिंसिं मुगैथाव जों गनायनो हायै जाथाया जानानै थांदों बे उन्दै उन्दै गथ'फोर स्टुडेन्ट बिसोरखौ लानानै बिथाङा मानो बेबायदि गाज्रि पलिसि मानो बाहायदों दिपेन बर'आ बे लाइमोनफोर फरायफुनाय गथ'फोरनि सायाव मा भाइरास सोनानै होदों नोंथाङा नोङो मोगथाङाव फैना नोङो पलिटिक्सआव ओंखारनो गोसोबा मोगथाङाव फै पलिटिक्सखौ खालाम नाथाय बे गथ'फोरखौ मिसलिड खालामनो नाङा जोंनि लाइमोनफोरखौ मिसलिड खालामनो नाङा आरो मा नोंथांनि एसटि प्रटेस्टआथ' एसटिनि नङा होननानै जोंहा एभिडेन्स दङ फोरमान दङ मानो होनबा बे गासिबो प्रि प्लेनिं जोबखा प्रटेस्ट खालामनाय रेलि खालामनाया माला बेबायदि लावथि सिखा लानानै बेबायदि थांफेरो प्लेनिं नङाबा बे जिनिसखौ अबेनिफ्राय मोनब्रबखो आरो दिनैहाय जायफोर बे रेलिखौ दैदेनदोंमोन बेहाय गोबांथार गाज्रि राव बाहायनाय स्ल'गानफ्रानो गासिबो स्क्रिप्टेड जोबखासो ओरैबायदि बिसोरनि स्ल'गाना हाग्रामा मुद्दाबार हाग्रामाखौ बुथारगोननो हाग्रामा गुन्दा सोर बेबायदि पावार होदों बे हिनजावसा गथ'नो आरो नोङो लाजिना लाजिया नोंनि मोखाङा दिनैहाय ससियेल मिडियायाव गासिबावबो नुजाथिजोब्बाय नोङो बेबायदि होननानै नोंखौ मा फोरमायनो सानदों फालाय नोङो बे हिनजावसाखौ आङो बुंनो गोसो जादों नोङो गावखौनो गाव बिराद मोनसे अगेन आखल गैयै नोङो देखायनाय जादों सोर फोरोंदों नोंनो सोर बेबायदि माबाखौ नोंनो पावारखौ नोंनो सोर होदों हाग्रामाखौ बुथारनो हाग्रामा गुन्दा हाग्रामा मुर्दाबार होननानै आरो नोंसोरो प्रि प्लेनिं नङाबा मानो हाग्रामानि न'आव थांनानै मानो अन्थाइ खुबैहैया जों हजम खालामनो हाया दिनै हाग्रामा सारखौ बुथारनो प्लेनिं खालामनाया खेबनै जाबाय थांनाय एमपि इलेक्शननि सिगांबो हाग्रामा सारखौ बेंफैदों हाग्रामा सारनि उसामाथिनि मोनसे मैगं थिलि आबाद मावग्रा मैगं थिलियाव फैनानै सारखौ बेंफैदों बाहायबो सारखौ एटेक खालामनो नागिरदोंमोन आरो थांनाय 29 थारिखनि रेलिनि एसटि प्रटेस्टनि एगेन्स्टै लोब्बा लानायावबो सारखौ मोनस'नोबा मा खालामगौमोन गन लानानै थांजोबनानै बे समाव सारा दङमोनबा मोनस'नोबा मा खालामगौमोन मारै एफा गाज्रि सोनानै होनो हायो बे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बाहायथ' सात्रल' नङा सात्रखौ नोंसोरो हाथियारसो बाहायदों नाथाय थुनानै होग्राया इउपिपिएलआनो दिनैहाय जों मानो बुङा जोंहा एभिडेन्स दङ राजु नार्जारिनि जोङो फार्स्ट मेसेज बिफर जाथायनि सिगां जोङो बे मेसेजखौ नुदों आरो उनावहाय जाथायनि उनाव मोनसे मेसेज बिफर आफ्टार बे जाथायनि उनाव बे मेसेजखौ जोङो मोनजोबदों बाहाय नोंसोरनो थुनानै होदों उन बेयो स्टुडेन्ट नङा इउपिपिएलनि होननानै इउपिपिएलनि थुनायाव जादों होननानै जोङो बेखौ जोङो थोंजोङै बुंहरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर जेसेबां लिडारफोर दं एबसुनि दैदेनगिरि जोङो थोंजोङै नोंथांमोनखौ सोंखारियो आरो बे जिनिसखौ बे जाथायखौ जोङो खेबसे नङा खेबनै सारनि सायावहाय बेबायदि नोंसोरो एटाक खालामनायखौ जोङो नोंसोरखौ एटेम्प्ट टु मार्डार होननानै जोङो केस होगोन आरो मोनफ्रामबो जोङो ब्लक समस्तिफोर बेफोरखौ जोङो गासिबो ज' जानानै नोंथांमोनखौ जोङो एटेम्प्ट टु मार्डार होननानै जोङो नोंसोरखौ केस होगोन आरो बेहाय सात्रफोरखौ इनभल्भ दा खालाम रावबो सात्रखौ जोङो दाय होआ रावबो सात्रनाव नि सायाव जोङो जेबो एफआइआर होआ नाथाय नोंसोरबो फंबाय बिनानावफोर फिसाफोरखौ आङो खावलायनो गोसो जादों
मालायनि मिसलिड खालामनायाव नोंसोरबो थांफालाबायनो नाङा। नोंसोरो गोरों जाबाय, जोंनिफ्राय गोरोंसिन साननो हनो नोंसोरो गोरों जाबाय। नोंसोरो मोजाङै नोंसोरनि बिबेकजों मोजाङै नोंसोरो सुबिदा दा जोंनि हाग्रामा महिलारि सार लाबोनाय CIT इउनिभारसिटियाव नोंसोरो फरायनो मोनदों। ओंखायनो नोंसोरो बेहाय मोजाङै नोंसोरनि फरायनो मोननाय सुबिदायाव मोजाङै फराय आरो बेफोरबायदियाव इनभल्भ जानो नाङा। दिनैहाय हाग्रामा सार लाबोनाय CIT इउनिभारसिटि इन्जिनियारिं बेफोरबायदि कलेजफोराव फरायनो मोननानै नोंसोरो आरो बेखौसो मालायनि इनफ्लुयेन्सआव नोंसोरो मुर्दाबाद बुथारनो बेबायदि सोदोबखौ नोंसोरो होनदों। अन्नानै बेफोरबायदिनिफ्राय गोजान जा। आरो दिपेन बर'खौबो आङो थोंजोङै बुंहरदों, बिथाङा नोङो पलिटिक्सआव ओंखारनोबा सोरां बारां ओंखार। बेबायदि नोङो सिं सिं थानानै अर सुनानै होनो नाङा। नोंनि एभिडेन्सआ जोंनाव दंजोबो। नोंहा मानो एथ'ग्राब गिदों फालाय? नोंसोर हरनाय MP दङ, रायजो सभा लक सभा जाहाय MP सानै दङ, रोंगोरा आरो जयन्त बिथांमोन दङ, केबिनेट मन्त्रि दं, उरखावमोन दङ। आरो नों बिनानै होनाय MPआलाय दिलीप सयखियालाय माथो जाखो? मानो एथ' गिदों नोंलाय? ST होजानो माने होलायलांलायबाय थांनाय MP इलेक्सनाव। होमबा मानोथो एथ' गिदों? बिसोरनो कन्ट्रल खालामनो हायोना। नोंनि बे ST प्रटेस्टआहाय मेन STनि थाखाय नङा, नाथाय नोंनि लाबालाबनि थाखायसो। जों गासिबखौबो नुजोब्बाय जोङो गासिबखौबो। जोंहा एभिडेन्स दंजोबो। आरो बिथाङा नोङो मोजाङै सलायलां। फरायसा आफाद अल बड' स्टुडेन्ट इउनियन ABSUखौ जोंबो जेब्लायबो मोजां मोनो। जोंबो गोदो बेफोरावनो जोंबो मावबोनाय। जोंनि न'खरनि मानसिफोराबो, जोंनि बिमा बिफा बिदा फंबाय, जोंनि फिसायफोराबो ABSUनिफ्रायनो फैनाय गोजाजोब। ABSUखौ जों मोजां मोनो, अरायबो बरायो। नाथाय नोङो बे ABSUनि बेनाराव थानानै ABSUनि नाम लानानै नोङो पलिटिक्स दागेले दिपेन बर'। आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय। गोजोन्थों।